जोब्बाय नामा खैला मैलायाव दिनै फुटबल ओपनिं जायो बेखौनो जोङो नायनो थांगासिनो दङ नावखौ नेयै नेयैनो 1 घन्टा जाबाय जोङो दासिमबो बारनो मोना नावा नै दासो सफैदों 1 घन्टानि बारबाय दासिमबो दै बारनो मोना ओरैबायदि गुवारना दैया नै माने खैला मैलायावहाय माने मा होनदोंमोनथाय 50,000 40,000 फुटबल बादायलायनाय दङ जाहैदों दा थांनानै नायहैनोसै लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो नुबाय ओरैबायदि खस्थ' जायो जोंना नै दासिमबो बारनो मोना जों 1 घन्टा जाबाय दैया बेसे गुवार नायदो ओमफ्राय दा नोंथांमोननो देखायनोसै फुटबल मेट्च खैला मैला बारनानै माने दिनैसो फार्स्ट टाइम ओपनिं जागोन माने बर' सावथुन मुलुगनि मिथि एक्ट्रिस फैगोन होननानै खोनानो मोन्दों होबाय नाखोनायाव नै जाबाय दा टेकाटु फाथाबारि नाव घाट बियो आरो दैया बेखौ नांगल दैबो होनना बुङो लांखारबो होनना बुङो मोननैजों ज' जानायखाय नुवा माबायदि बोखोनाङो जोंनि नावा सासे सानै साथाम साब्रै साबा गोजो दुरुङाव सासे दान्दा नानांगौ हनै माला बाखांगोन बिराद सान्दुं गोसालै हगारनोसै नावखौ एबार हगारसिगोन खोनानो मोन्दों बर'नि सावथुन मुलुगनि मिथि एक्ट्रिसआ लन्टिबारिनि सानजारां क्लाबनि जोलुर बादायलायनायखौ मोसाग्लांनायनि गेजेरजों बेखेवनानै होलांगोन जिरायनांगौसो आयो बोरै जानांगौ जाखाङो जिउआ जिरायनानैलाय ओइ मोसाजेनबाय नै गला ओरैबानो जाखायो नै गेजेर नै हानोसै हनै हानोसै बारा गोलाव गैलाया हानोसै गिदिंबायलै खर'आ खर'आ उल्था जाबाय नै हाबाय गला खर'आ गिदिंबावखायो मोनबायानो लोगोफोर नै बेनो हाब्राङा हाबायलै साला बेनो जोबथा खस्थ' जोंनि दैया मालानि समावदि दालां जाबावनांगौ जाखो जोंनि फिसौफोरनि आमोलावबो जानाय नङा दां दा नांजाले हाग'बाय नुहैसिगोन एबार फुटबल लोगोफोर डाइरेक्ट सिदा जेरावबो सुटलालाय जानाय नंला दायो सफैबाय खैला मैला लन्टिबारि खेलाया सुरु जाबाय नै गेटना बिथिं टिकेट काउन्टार आंबो दसेनि उनाव हाबसिगोन लोगोफोरखौ नेग्रोनो आं ओमफ्राय थांनोसै सेंग्राफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांखा नङाब्ला नोंथांमोना समायना सिख्लाफोरखौ नुनो मोननाय नङा माबायदि सिख्लाफोर नायनो नोंसोरलाय खानाय बिलाइयाव रानदाब होनाय नायनो ना हाइजेक होनाय नायनो समायनाबा नुखायो फाख्रा फाख्रि एकदमबारे नायख' हायै नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम नङाब्ला आद्रा थागोन सिख्लाफोरनि खानाय बिलाइयाव हाइजेक फुनलायनाय जाथि जुथि नायनोब्ला आंबो नुजानो बाखाबाय खाम साव जाबोनायखान नुजानो बाखाबाय आंबो हाबनो मोनलायाखैसै माखासे टिकेट लायोनो 30 रां होआबा हाबनो मोनानो नै खाना फुटबलनि खाना बेनो जाहैबाय नै लानानै फैसा सिङाव सोजायो
जोङो दायो टिकेट दानखांबाय नै उल्था जाबाय हाबनोसै सिङाव वा ओइ मा बे आंखौ फ्रिसो आरो बे लाखियो आंबो लाखानो मोखांखौ आयु ओरैबायदि एसे स्राय देखायमोन आं आयु मानसियाबो जादोंथ' ओमफ्राय बेलाय मानोथो खिफिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो ए ओरै दे मानसियाबो जानोथ' गोगोमनो नै आं सिगाङावसो जिरायनो लुबैयोरा साना बै फेसबुकनिफ्राय नायबाय जिंखारो माबा होनांगौ बै इमेल आइडि होनांगौ ओमफ्राय नोंनि माबाफोरखौ होनांगौ आं मिथि गिट्रिसखौ लोगो मा होनला दै बारि बारिनो एकदमबारे फुद्राम जाजोब्बाय दा लोगो हमैफ्राबो गावसिनि कार्बि आलंआव थांनानैहाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय खैला मैला लन्टिबारि गामिनि सानजारां क्लाबावहाय जोलुर बादायनायाव मोसाहैदोंमोन अब्ला आंखौ सासे खामसावसाव इउटुबारा फैनानै लोगो हमफैदोंमोन होननानै कार्बि आलंआव खोन्थायोब्ला आं मा होनगोन बेनिखायनो आङो नुजाहैनाय जादों नंला लाजिबाय आङो आरो मोखांफ्राबो खामफ्रामजोबनानै दङ बेयाव सान्दुं गोसायावहाय हाजिरा मावलाबायनानै फाग्लासो खिफिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो आंलाय बसो फैदोंनो खैला मैलायावसो सिखौहाय फैगौमोन दा लिंहरबा ओमफ्राय लिंहरासै आं दहाय माबाजों फैदोंमोन जादोंथ' मानसि एफा गिदिर दै बारनानै फैदों बेखौनो गैया आरो 30 रां गारफैबावबाय उनावबो 50 गारबावबाय बेसेबां थांखो 30 50 80 थांबाय आराम न'आवहाय बोथिसे बेदर फवासे लांनानै थिब्रि ओंखाम बोथिसे जाहैनो हागौमोन आं बहाय हाबाय नामा हगारलै आदा लामाया गावसोरल' थाथेजोब्बाय आंबो 30 रां होदोंमोन मोजांखौनो नुवाखिसै खिफि खिफिसो मोनांजोब्बायलै 30 रां होनायनि लाबानो जायाखिसै आंना है खिफिलांगोसोना ना पाउडार फुननायसो मोदोमलांखो क्लाबनि मानसिफ्रा बे रायजो राजाफोरखौ एसे जिरायहोब्लाबो जागौमोनलाय स्राय नुलांगौमोन जोङो मिथि एक्ट्रिसनि मोसानायखौल' नायनानै थांनायसैलै हाबसिफिनिफ्राय इन्टारेस्ट नाङाखिसै आङो बल खेलाखौनो नुहुरा हनै जोङो उनाव थानायफ्रा 30 रां गारलायनानै आइयो लस जाबायलै सि आरो दैयावबो 50 रां गारबावनांगौसो नावआवहाय है जेबो प्रफिट जायाखिसैलै जोलुर नायनायनि एकदमबारे बाबायलां थांनोसै आं मोसानायखौ नायलांस्रानानै